दायो बे समाव जि थांनाय 26 फेब्रुवारिनिफ्राय जि साइकेल हान्जा सुरनाय बियो जादोंमोन जि आयनाजुलिनिफ्राय दायो बेयाव नोंथाङा नैबे फैयै दा बे समाव जोबनाय हाबाफारिसिम मोनफैबाय दा बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? जों थांनाय जि गफुर कनफारेन्सआव जों मोनसे थांखि लादोंमोन जोङो आदब जि स्किल बे सोदोबखौ सोबफानानै दुलाराय बर' फरायसाफोरा थांखि लाखानाय दंमोन आरो बे थांखि लाखानाय बायदियैनो जोङो गिबि खेबनि थाखाय 26 फेब्रुवारि 2021 मायथाइयाव सनितपुर जिल्लानि हग्राजुलि दखरानि सिङाव थानाय आयनाजुलियाव जों जागायदोंमोन आरो बेखौ जागायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बोसोनगिरि खुंथा सरगियारि गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन जिल्लानि एबसुनि थान्दै बिथांमोना बाव बाहागो लाफैनानै गासै सनितपुर जिल्ला सिङाव थानाय गासै 250सा जाय साइकेल सालायगिरि जोंनि थान्दै बिथांमोनखौ लानानै आयनाजुलिनिफ्राय जागायदोंमोन। आयनाजुलिनिफ्राय जागाय दिनै फैयै दिखियाजुलि दखरानि सिङाव थानाय कलागुरु बिष्णु प्रसाद राभा फरायसालि गेलेग्रा फोथाराव बेखौ दिनै फोजोबफैथ'बाय दोनथ'नाय जाबाय। दा जों बे सानब्रै साइकेल सालायनायाव जोंनि गोग्लैसोनाय गामियाव गासै जोंनि 250 जि साइकेल सालायगिरि बिथांमोना जोंनि गोग्लैसोनाय गामियाव थांनानै गामिनि कन्डिसन जोंनि सेंग्रा सिख्ला बिथांमोनजों जों सावरायहैदों, गामिनि आइ आफा बिथांमोनजों सावरायहैदों, बेसेबां गोग्लैसोनानै दङ बैफोर जेंनाफोरखौ जोंनि बे 250सा जाय साइकेल सालायगिरि बिथांमोना लिरनानै लाबोदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनहा मावथि बिथांमोना बै गामिनि रायजो राजा बिथांमोनजों सावरायफैदों। जोबोद दुखुबो नांदों। जोंनि गोबां सेंग्राफोर दङ जाय सेंग्राफोरा दिनै फुटबल गेलेनो बिराद गोसो जायो, बिथांमोना क्रिकेट गेलेनो बिराद गोसो जायो, नाथाय गामियाव फिल्ड गैया। बिथांमोननो जों बोरै सहाय होनो हायो? गोबां जोंनि बर' फरायसाफ्रा BA पास MA पास जानानै बिथांमोना UPSC आरो APSC होनो थाखाय गोसो जानानै दङ। बिथांमोना नाथाय लामा मोनाखै। बिथांमोनजों जों सावरायनानै दुलाराय बर' फरायसाफोरा मा बिथांमोननो सहाय आरो राहा होनो हायो, लामा दिन्थिनो हायो, बेखौ जों सावरायबोदों। गोबां जोंनि सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा आर्मि पेरामिलिटारियाव थांनो गोसो दङ, आर्मि खारनो गोसो दङ, नाथाय बिथांमोनाव कमिउनिकेशन्स गेप, ना बिथांमोनाव पेपारा सहैयो, ना बिथांमोनाव बैबादि इन्टारभिउ डेटफोरा सहैयो। गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनो फोरमायदों। दा ओंखायनो जोङो आथिखालनि लाइमोनफ्रा बर' हारिनि बिफा बड'फानि जि सिमां, बर' हारिया गेरेमसा जानो नांगौब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला लेखा गोरोंफ्रा साख्रि मोननो नांगोन। जोंनि गोबां बिमा बिफा बिथांमोना हा हु फाननानै गुबुन जायगायाव थांफिननो नागिरो। दा बैफोर बाथ्राखौ जों सावरायहैदों जे जोंनि हाया पारमानेन्ट आरो गुबुन रायजो राजाया जाहाथे गुबुनाव जाहाथे थांला, बेखौ जों बुंहैदों। आरो गोबां जोंनि मार्केट सिस्टेमा जोंनि आखायाव गैया, रायजो जानायाव जोंना जि नांगौ, जोंनि ना बायनानै जायो, बेदर बायनानै जायो, बेखौ जों गुबुन हारिनावसो बायनानै जायो। जोंनि न' लुनाय, गाननाय जोमनाय बेबो जों गुबुन हारिनावसो बायो। दा बै मार्केटफोरखौ जों बोरै जोंनि लेखा गोरोंफ्रा बोरै जागायो आरो बेखौ बोरै जोङो हमथानो हायो, बै बाथ्राफोरखौ जों सावरायहैदों। दा ओंखायनो जों बे सावरायनानै कनस्ट्राक्टिभ जोंनि गेजेराव जे जादों आरो बिनि मोनफ्रोमबो जेंनाखौ जों जे मोनबोबाय, बिनि जे राहा लामाखौ जोङो ज' जालायनानै नागिरलायनानै जों बे जेंनाखौ फोजोबनो हागोन, बेखौ जोङो फोथायनाय दङ। गोबां मानसिफ्रा बुंदों, बिथांमोना साबायखरबो बावहैदों आरो जोंहा फोथायनाय दङ थांनाय 2007 मायथाइयाव बै समनि साइकेल सालायगिरि बिथांमोनहा क'क्राझारनिफ्राय धेमाजिसिम साइकेल सालायनानै बै समनि मेट्रिकनि रिजाल्टनि हारा जोबोद खममोन, नाथाय बै समनि दैदेनगिरि बिथांमोना खामानि मावलांनानै एवारनेस लाबोनानै दिनै फैयै मेट्रिकनि रिजाल्टआ एसेबाबो बांबोबाय। दा ओंखायनो बै स्किल जाय जोंनि फरायसाफ्रा गोबां नङै स्किल दङ, फुटबल गेलेनायनि स्किल दङ, नाथाय बेनो प्लेटफर्म नांगौ। गोबां मानसिफ्रा जोंना लेखा लिरगिरि, खन्थाइ लिरनायाव बिराद मोजां, खन्थाइ आवरायनायाव बिराद मोजां, लेखा लिरनायाव बिराद मोजां, बै स्किल गोबां जोंनि फरायसाफ्रा सावगारि बोनायाव बिराद मोजां। दा अबे गामिनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना फुटबल जोनायाव बिराद मोजां, लेखा लिरनायाव बिराद मोजां, सावगारि बोनायाव बिराद मोजां, गान खननायाव बिराद मोजां, मोसानायाव बिराद मोजां, बैफोरखौ जोंनि भलेन्टियार्स बिथांमोना लिरनानै लाबोजोबदों। दा ओंखायनो बेखौ जोङो लिरनानै लाबोजोबनानै अबे गामिनि सेंग्रा सिख्लाफोरनाव बिसोर मा स्किल दङ, मा टेलेन्ट दं, बेखौ बास्तबाव बै साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरखौ मदद होनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा नन गभार्नमेन्टेल अर्गेनाइजेसन हिसाबै बै फरायसाफोरजों सावरायनानै बिथांमोननो राहा लामा दिन्थिनायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा नाजागोन। दा ओंखायनो फार्स्ट फेजनि जि साइकेल सालायनाया दिनै बाव दोनथ'बाय, मडेल कड अफ कन्डाक्ट नांबाय, गुबुन जिल्लायावबो बे साइकेल सालायनाया जागोन। दा माला जागोन बेखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि मिरुनि टिमा सावरायनानै जिल्लाफोरजों कनसालटेसन लानानै दा बेखौ जों फिन खनसेबाव जागायफिनगोन आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय 250सा बिथांमोना जागायनायनिफ्रायनो जोबजासिम साइकेल सालायदों, हारिखौ मोजां मोननानै हारिनि राव थुनलाइखौ फोथांना दोननो थाखाय, हारिनि बिजोंखौ फोथांना दोननो थाखाय बै
250 सा जाय बिथांमोना साइकेल सालायदों बिथांमोनखौ आं नोंसिनि चेनेलनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय आरो मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव गुबुन गुबुन ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेबादिनो बाहागो लागोन हारिखौ मुलुगाव आरो बुहुमाव गेरेमसा हारि दानायाव बाहागो लागोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।